लोगोफोर आं दिनै बानेश मन्दिराव फैदों आरोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो थुदो बिदिब्ला आं ससे देखायलांबाय थागोन लामाया गाज्रि बानेश मन्दिर नायदो सिगुन बिफाङानो बिराद मोजां जाय थांगासिनो दङ जोङो बानेश मन्दिराव एकदम मानसिफोरानो बिराद फालो आरोना बोसोराव खनसेल' खुलिनायखायनो बिराद मानसि जायो आरो बेहाय बिराद मानसि फैयो ससे देखायलांबाय थागोन आं लामाया बिराद गाज्रि आरोना बिथिंजाय जादों ब्रह्मपुत्र दै जिं थांदों जों दा बिथिंजाय दै लोमजोबो आरो ब्रह्मपुत्र दैया लामाया बेनो धुलि एकदम ट्रेक्टरजों फैनाया बिराद धुलि आरोना आयु बिथिंजाय हाजो नै बिथिंजाय मैदेर मोसा ओंखारो आरोना बोसोराव खनसेल' खुलियो बे मन्दिरा बिराद मानसि थाङो आरो नंखायनो थांगासिनो दङ जोङो मटर साइकेलजों नै आंना हौवाया गेजेर नै गिथावनाथार लामाया धुलियानो धुलि बिराद मानसि फैखायो आरोना आंना हौवाया सानैजों फैदो जोङो आरो माखासे दंबावो आरोना सिगाङाव थांबाय मटर साइकेलजोंसो फैदों थांगासिनो दङ हाजोआ हाजो सेर आरोना थांगासिनो दंमुरि लाबोनानै संनानै जालाङो मानसिफ्रा बानेश्वर मन्दिरनि मेला दिनै सानसेल' आरोना बिराद मानसि जादों नै हाजो सायावसो मन्दिरा थांगासिनो जोङो थाखै धुप साखि लाबाय आरोना थांनोसै गोजौआव गाखोलांनोसै बिदिब्ला नायफालांबाय थादों आंजों लोगोसे हाजो गाखोदों नायलांदोंसै हाजो गाखोनायखौ मेन जायगा बेनो आरोना फुजा होग्राया फुजा होखांबाय थांनोसै गाहायाव दै हाजो आयु अन्थाइ सा आयु भगबान नै ओंखारदों बिराद खस्थ' फैनो हागोन जाय फैफेराखै बानेश्वर देबालय बोसोराव खनसेल' आरोना बिराद मानसि जायो नंखायनो मान खालायनांगौ आरोना नै बोरै जांख्लायख्लायनो गोनां जायो बैहाय फुजा होखांना फैबाय ब्रह्मपुत्र दै जिङाव थांनायदो नायलांबाय था आं देखायलांगोन ब्रह्मपुत्र दैखौबो बिराद मानसि फैदों आरो बाला थाबायदों आरो जोङो दै नायनो थांदों जोङो ब्रह्मपुत्र दै नै ब्रह्मपुत्र दैया नै बोहैगासिनो आरोना जों बैथिं थांगोन बैनि मानसिफ्रा गाहायाव ओंखारख्लायदों ब्रह्मपुत्र दै नायनो बिथिंजाय फिसा आरोना ओमफ्राय बिथिंजाय भुमरागुरि दलंथिंजाय बिराद गोथौ आरो दैया बिथिंजाय गुदि ब्रह्मपुत्र दै नायग्राफ्रा फट' साफायदों मानसिफ्रा नै दसे रिल्स बानायबाय ब्रह्मपुत्र दैया बिथिंजाय दैखौ बारगलायनो हायो मानसिफ्रा बारदोंबो गेलेदोंबो दुगैदोंबो आरोना थांनोसै लोगोफोर ब्रह्मपुत्र दैखौबो नायबाय मन्दिराव फुजाबो होखांबाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय